लोगोफोर गुड मर्निं गोजोन फुंबिलि गासैनोबो अननाय आरो सिबिनाय बावहरनाय जाबाय लोगोसे खुलुमनायबो गासिबो मोजाङैनो दं ना आं दिनैबो फैफिनबाय आं दिनै नोंथांमोना आं साबसिन मोजां मोननाय सासे फावखुंग्रि बिथांजों रायज्लायगोन आरो बिथांनि गारांखौ आं नोंथांमोननो खोनासंहोगोन बिथांनि मुङा जाहैबाय संगिना ब्रह्म बिथाङा चिरांनि आं बिथांजों रायज्लायगोन नोंथांमोना खोनासंबाय था नाम्बार नागिरदों आङो नाम्बार रिं जाबाय हेलो हेलो संगिना आदा फैल' नामा मा खबर खबराथ' मोजां गाज्रि गेजेरावनो मोजाङा एसे बांसिन आरोखि आच्छा मोजां दे बिदिबा दे जायखिजाया नोंना माबोरै अट' गोबाव रायलायनो मोनाखैमोन मोजाङैनो दं आदा दासान्दि मोजाङैनो मोजाङैनो दंना दंथ'यो ओरैनो गेजेर गेजेर नुयो मोखांखौ फेसबुकफ्राव आच्छा थिगैनो दं नोंखौथ' नुथारलायानोमोन हा नोंखौथ' नुथारला मानि दासान्दि नुथारलाना नोंखौ जेरावबो आं माबा बारा पस्टबो खालामाना नै साननैसोआ माबा आर्टिस्टफोरनि माने गारांखौ आङो रेकर्ड खालामनो थाखाय मोनसे इउटुब चेनेल खुलिदों आंनि मुङावनो दा आच्छा बेखौ आं केपसार खालामना दोनगोन देनां बोराय बुरि जाबा खोनासंफिननो जोङो बेखौबो मा इउटुबाव होगोन नामा बेबो इउटुबावनो थांगोन हेल' होननायनिफ्राय जागायनानै माने इउटुबावनो थांसिगोन आरोखि बे लागाव होमबालाय दे जायखिजाया आङो नोंजों रायज्लायनो नागिरनाय पारपसआ जाहैबाय हारिमु माने नोंबो सासे जोंनि बर' हारिमुनि गिदिर माने जोहोलाव आरो जेरै दावहा नाङो राजाफोरा दावहा नांनानै हादर फैयो जों बर' हारिमुखौ बिदि दावहारु हिसाबै जोङो नोंबो सासे दावहारु माने बर' इन्डास्ट्रि नामा बर' फिल्म इन्डास्ट्रिनि आरोखि लासैनो गुबुनफोराव गोसो होब्ला चान्स मोनलांगोन नोंसोरलाय मानो मोना जानो जायखिजाया आंनिया नोङो बेसेबां मा खालामखो बेसेबां सननिफ्राय बेसेबां बैसोनिफ्राय एक्टिं खालामखो बिनि हिसाब निकास लागोन आं दिनै बाराथ' आं गोसोआव गैजोबला बेबायदि दे नोङो जेसेबां जा गोसोआव दङ बेखौ खोन्थागोन आरो दे नोङो गिबि सिनेमा गाग्रोनाय ना स्टेजाव मोसाग्रोनाय ना एलबामाव मोसाग्रोनाय स्टेज होनबाथ' जेनेबा जोङो उन्दैफ्रावथ' बिदि मोसाखायोमोन नालाय पारफर्म खालामखायोमोन बैसागु फांसनफ्राव बा स्कुलनि फांसनफ्राव मोसानाय जायोमोन आरो उन्दै समाव स्कुलाव फरायबा ओमफ्राय ओरैनो एलबामनि सिगां मोनसे केलेन्डार बानायजेनदों आरो ना जोंनि गामिनिफ्रायनो बानायदोंमोन माखासे आब'मोन ओमफ्राय बे 2003आवमोन बे केलेन्डारा ओमफ्राय 3आव ओमफ्राय बे केलेन्डार बानायनायमोन आब'मोनहानो जोंनिनो जायगानिमोन आरो जोंनिनो गामिनिमोन ओमफ्राय 2004आव बिसोरो मोनसे एलबाम दिहुनबाय आरो बेवहायनो आङो माने फार्स्ट खालामजेनबाय आरो बेवहाय सिरि सिरि एलबामनि मुङा सिरि सिरि 2004आव बे माने फार्स्ट नोङो रायजोनो मोखां देखायजेनदो आरो फार्स्ट बिनि उनाव नोङो एलबामाव मोसाग्रोनाय ना फिल्म डाइरेक्ट एलबामावनो बे सिरि सिरियावनो 2004आव बेनो केलेन्डार जाबाय एलबामबो जाबाय केलेन्डाराथ' बिनि सिगांमोन 2003आवमोन ओमफ्राय केलेन्डारनि बोसोरसे उनाव सिरि सिरि माबाया एलबामा फैबाय आरो लोगो लोगो फैबाय आरो भिडिअ मिउजिक भिडिअ एलबामा भिडिअ एलबाम फैबाय बेयाव बेनि नोङो उनावबो माखासे आरो एलबामफोर गाबावदोंमोन आङो बारा गोसोआव गैला एलबामनि मुंफ्रा जेनेबा सिमां दं बे जोंनि आंगो गामि रायज्लायदाव जंखायदाव जायखि जेखि बुङा सरि दाउ ओमफ्राय गौरां दैसा हिमालया ओमफ्राय बिदिनो माबा माबि दंबावोमोन आं बारा गोसोआव गैयिबाय थाला बेफोर जाबाय एलबामफोर
औ बेफोर एलबामफोर जा आरो गोसोआव दं आं बेखौ बुंबाय आरो आरो दं मेरला दं आंबो औ मिथिगौ दङ मोनफा औ मोननै थालांबाय नोंना औ जायखिजाया बेखौ आं गोसोआव लासिगोन औ बे नों जि समाव एक्टिं खालामदो बे समाव खोब वान डिस सोलिदोंमोन बे वान डिसावबो आतसा नोंहा जोबोद मुं दङ वान डिस माने बै मार्केटाव जि हगारोमोन डिस औ औ औ बे जुगावनो नोङो एक्टिं खालामदो आरो द्रामाफोराव माने आं औ मिथिनायाव औ बेहा नोङो खैथासो एक्टिं खालामखो आं मिथिया गुबुनफ्राव आंनाव नों मोनसे खालामदो हायनारि सिख्ला अ हायनारि सिख्ला आं गोसोआव गैलामोन बेखौ आं सांग्रेमाखौसो गोसोआव आदानिनोमोन खोमा ना बे औ सांग्रेमायाबो औ बेखौसो सांग्रेमाया गोसोआव उनाव दं आङो औ सांग्रेमा उनावमोन बेनि हायनारि उनाव नोङो सिख्ला सोरनावबा गाहैदो नामा वान डिस द्रामा वान देसनि खालावखासावा वान देस ना मामोनथाय जेखुनु बे खालावखासाव वान ओमफ्राय कालाकासावा खालावखासाव टुबो दङमोन आरो ना औ बेबो सर्टआनोमोन नामाथाय बबेबा द्रामा दंदेरोमोन औ औ द्रामा दङमोन वानाव आं दंमोन डाइरेक्सना औ टुआव आं थांनो मोनासै आतसा खालावखासाव औ बारा गोसोआव गैला आङो सोर सोरमोन बैहायमोन बे बाबु होननाय बुबु नामा बैखै बागान खाथियाव थाहैदोंमोन ना जों साहा बागान खाथियाव औ औ औ आं गोसोआव दं बिनि उनाव गोलाव फिल्माव फैदो औ नोङो गोलाव फिल्म गोलावआव नोङो बबेहाय गाजेननाय आतसा आंनि फिल्म मभि फार्स्ट मुभियानो जाहैबाय औ सिमां ना मोगथां सोरनिमोन बेयो आमाइ रजेननि औ डिरेक्सना औ स्क्रिप्टआबो बिनिनो औ आमाइ रजेन औ ओमफ्राय बे जाहैबाय बोसोरा माबा 2005आव 2005आव औ एक्टरा सोर दंमोन आं जास्ट माने मेट्रिक होखांबायमोन आरो औ औ ओमफ्राय माबा एक्टरा सोरमोनबा एक्टरा आदा राजिब आदा राजिब बे औ राजिब बसुमतारिमोन औ नामाथाय औ टाइटेला ब्रह्मआव औ लिरदों बेमोन आरो औ आदा राजिब औ ब्रह्ममोन औ नेक्स्ट नेक्स्टआ बिहामजो रानि बेबो आमाइ रजेन मोननिनो औ बाहायबो क एक्टरा माबायानोमोन आदा राजिबानोमोन औ औ औ बिनि उनाव फाथैलाय बिसिनाय औ बे फाथैलाय बिसिनाय ओमफ्राय सतबांसा दायनि साजा औ बे जाहैबाय ओरै माबा क'क्राझारनिफ्राय क'क्राझार आबुन औ फाथैलाय माबा बिसिनि डाइरेक्टरा सोरमोन डाइरेक्टरा माबामोन बाग्लारिनाथ' नङा नङा माबा कनिन बड'सामोन औ खनिन बड'सा औ कनिन बड'सा सारमोन औ औ बिनि उनाव आरो फैफिनबाय नोङो ओमफ्राय बाराथ' रजेनदानाव गोसोआव गैला आरो बारा रजेनदानाव जों लोगो मोनलायनाया मा मोनलायो आरो मा दंबावोमोनथाय आं बारा गोसोआव गैला मुभिफोरखौनो औ ओमफ्राय बङाइगावनि मोननै खालामदोंमोन नोङो मोननै औ बङाइगाव नोंबो दङमोन खोमा ना बावहाय औ आं नों नामफोरखौ गोसोआव गैला आरो औ नोंसो दोरफो मिथिसिगोन होननाय खोमा मोनसे दंमोन आतसा दोरफो औ आदा दिलिपजोंबो दङमोन दिलिपजों ओरै औ दङ औ ओमफ्राय आंनियाव एलबाम गायदो बैसागो मोनसे औ माबा लाफा नोंजोंथ' बिगा आङो होननाय बिराद माने एसे बुरजायानो जादों नोंजों माने औ आदालिनियाव गानाया औ माने आङो माबा बानायबाथाय सिगां नोंखौ गोसोखांग्रोयो उनाव ओमफ्राय बे सेकेणडफ्रावसो गुबुनखौ नों लोमजाबा नों हाया होनब्लासो औ गुबुननाव थाङो माने ओंखायनो नों आंनाव बांसिन बै एलबाम समाव आंनाव बांसिन गादोंमोन औ आरोखि औ फैबाय थायोमोन ओमफ्राय मोनसे एलबाम गादोंमोन बे जाहैबाय गोजां बोथोराव आं मुंखौ बावबाय नोङो ट्रेनाव गाखोदोंमोन ट्रेनाव क्रेन क्रें क्रें जे औ बै औ क्रें औ औ सुटनि बे माबाया औ क्रेंआ सायाव जि दैखांबाय नोङो औ बेयाव मोनसे स्ट'रि जादों नोंहा बे स्ट'रिखौ गोसोआव दंना गैया गोसोआव गैला बे सांग्रेमायावमोन नामाथाय आदा सांग्रेमा मुभिनिमोन नामा सांग्रेमानिमोन सांग्रेमा औ ओमफ्राय क्रेंआव गाखोनायखौ आं गोसोआव दङ गानाव नाथाय मा जायामोनथाय आं गोसोआव गैला क्रेंनिफ्राय ओंखारनायाव औ गोलोम बोथोर नालाय फानसु नुदों नों मासे फानसु लेवार लेवार बे आंनि थाखाय बिराद जेरावबो माने डिस्टार्ब होयो बे जिनिसा बे औ ओमफ्राय बे लेवारनि थाखाय जोंहा ओरैबायसा खस्थ' जादों जोङो 2 घन्टा जिरायनांदों संख्रि लायदो नों गोसोआव दंना गैया बारा गोसोआव गैला आंहा दा संख्रि सेरबासो लायनानै सारजोबनांदो थारमाने बे जायगायाव ओमफ्राय सोर सारनानै होखो जयफल अ आं
ओमफ्राय बै माबा दिम्बे देबेश्वर लाइट ओरैहाय किसिं ओरै गैया एमाखा एकदम एरियाखौनो संख्रि सारजोबना फानसु फुथारजोबनासो नों एक्टिं खालामफिनदो बेखौ नों सोरबा सोंबा बारा गोसोआव गैला आङो खिन्थु बे गानाव गाबदोंमोन खोमालै आङो माबा मोनसे जानानै बेखौल' गोसोआव दं बेनि थाखायनोमोन खोमा मिथिला एसे ओमफ्राय गाबदोबो नोङो गाबनाय खारनखौ आं मिथियासै गाबनायखौ बुरखायनायावल' दं आरो जों थांदो जयफल आंदो ओमफ्राय जयफल आरो नों थांदोलै गोजानाव आं बुरखायनोसै होननानै बुरखायना गाफिनदो आरो नों मोसाफिनदो बेनिफ्राय फैबाय नोङो गिदिर गिदिर स्टेजफ्रावबो ग्रुप लाना मोसाबायना बिदि मोसायाखै आं हा मोसायाखै आं खनसेल' मोसादोंमोन खोमा बे खनसे बड' मोसादों आर्टिस्ट प्रग्रामावहाय औ बड' आर्टिस्ट प्रग्राम 2016 ना 17 आव मोसादोंमोन आङो बे खनसेल' ओरैनोथ' आङो थांनायानो जाया लिंबाबो जेरावबो सिम्पलि खेबसे मावबा गानाय बायसा औ बेथ' बहुद सिगां बहुद माबायावमोन खोमा सिगां ने माबा काजलगावआव मोनदां ना औ काजलगावआव मोनसे प्रग्राम गिदिर जादोंमोन बाहाय औ बे समाव मोसादोंमोन औ आब' सिम्पोलानो करिय'ग्राफ मानि मोसानायखौ करिय'ग्राफमोन फोरोंदोंमोन दा एसे सोंथियाथ' एक्सट्रा जालांसै नोङो डाइरेक्टरनि फिथोराव सोरखौ साबसिन मोन्दोंमोन नोङो अट' फिल्म गाबाय आं जायजोंनि गायाना बिराद क्लस जायो आरोना बिराद अनो बिसोरो आंखौ औ बेबायदिमोन आरोना माने आं बयखौबो मोजां मोनजोबो बिदि नङा कि दा बयबो हारसिं मोजांमोन आमाइ रजेनाबो आमाइ रजननि समाव बिराद मोजांमोन बिसोरो बिराद केयार खालामोमोन बिसोर मोजां माने माबा अनोमोन खालामोमोन ओरै माबायाबो बे सार कनिन बड'सायाबो बिराद मोजांमोन आरोना ओमफ्राय नोंसोरखौबो आरो मा होनबावनो केयारिं जोब गासिबो माने रावखौबो गाव गावनि जायगायाव गाव माने थिगजोब आरो बयबो बिनि उनाव लास्ट नोङो मा बर' सिनेमायाव गानाय लास्ट बर' लास्ट रजे नोंमोन खोमा बेयो रजे नों 2015 आव 2015 औ 2015 आव बेहे बहानिमोन प्रडिउसारा बे माबामोन आदा गनेश बर' ना मामोनथाय बेमोन गणेश बर' गुवाहाटिनि गणेश दा बेमोन बिब्दि आखायाव दंना गैया प्रजेक्ट आरो सोरबा अफार फैदोना आदसा नैदा प्रजेक्टआथ' दङ ओरैनोथ' आं फैयोमोन ओमफ्राय आं माने खालामनायानो जाखायामोन आरोना गायाल' होनोमोन ओमफ्राय नै दा मोनसे खालामनो नागिरदों आङो माने स्क्रिप्टखौ मोजां मोननानै खालामनो लुबैदों आरो माबा बे माबानि बे रजनि मेम आब'आ रजनि बसुमतारिया बिनि मोनसे गानो नागिरदों दा प्रजेक्ट दा बे शुटिंआ माबायाव फेब्रुवारियाव लासिगोन आरो ओरैनोथ' सेप्तेम्बराव लानायनि खोथामोन नाथाय माबा मोनसे खारनाव दा माने फेब्रुवारियाव लासिगोन शुटखौ कर'नानि थाखायबो जानो हागौ कर'ना बेबायदिनो ओमफ्राय माबा मोनसे दा प्रब्लेम थानो हागौ जायखिजाया रायज्लायना मोजां मोनबाय आरो नों माने गाफिननोसै आरो न' रायजोआ मोनथिसिगोन बे खोथाखौ बे मुभि मोनसेखौ गानसै ओमफ्राय बेनि उनाव नायनोसै मा जायो जोंनि मथेब्ला जोंनि गोसो बायदिब्ला गाबफिननांगौ आरोखि नोङो नाजानोसै माने स्क्रिप्टफ्राबो एसे मोजां जानांगोनथ' स्क्रिप्टआबो सिगांनाथ' बिराद जानांगोन मोजां स्क्रिप्ट मोजां जानांबाय प्रडाक्सना मोजां जानांबाय प्रडाक्सनाबो मोजां जानांगोन नांनाय बुस्थुफोरा थाब्ला मोजां जायो आरो मोजां जेरै मोनो आरो नङाबाथ' देखायनानै जों बिराद खस्थ' खालामबोबायना सिगां जानला मोनलानो जिरायनो मोना सियार मोना जानाय थानाय आरो सिगांनि खोथायानो बेलेगखामोन दानि बायदि नंला सिगांहाय बिराद माने उन्दै समबोमोन ना बिराद एक्साइटेड जायोमोन आरोना खालामनो अबायबा गोसोबो जायोमोन गोसोबो जायोमोन दानो खालामजेननायमोन होननानै रजेन दानावनो बांसिन गादों ना फिल्मजों आमाइ रजनियाव मोननै गानाय जादों ओमफ्राय ओरै आमाइ मा होनो सार कनेन बड'सानाव मोनथाम फिल्म आंनिथिं मोनब्रैसो जादों वान नोंनिथिंथ' आरो एलबामबो वान डिसनि एलबामथ' जादों मेरला बै मारुवालिनि एलबाम माखाया बेफोरखौथ' नों बुङाखै दोनखारलांदों जेखुनि दङ सोरनिमोन आंथ' बेखौ मिथिला माबा माबि बिदिनो मेरला दङ दा नोङो देहाखौ जि एसे मोजाङै लाखिदों
बेहाय नों माबाफोर मा खालामदो रायजोफोरा एसे मोनथिथो नोंनि देहायाथ' आं एसे बिदि मोजां आगोलथ' नों एसे औ गेजेर गिदिर समावथ' जादोंमोन बिराद मानसिया बिराद मोदोम देरबायमोन आङो औ दा एसे फिसा जाफिनबाय बिनि थाखाय नों मा खालामो आङो बिदिनो सम मानि एसे एक्सारसाइस खालामनाय जायो आरोना यगा डाइटफोरखौथ' बांद्राय बिदि मेनटेन खालामनाय जाया औ योगा बिराद मानि खालामो आङो योगाखौ औ बांसिन मानि योगा खालामो उम ओमफ्राय एखनबा जिमावबो थांनाय जायोमोन दासान्दि थांथ्रासै आरोना गारथ'बाय औ आंनिबा मानि योगायानो बेस्ट औ बे खरसाबो खम खरसबो गैया औ खरसबो गैया न'आवनो आराम खालामबाय न'आव था आराम खालामनो हायो औ गोसोबानो औ औ ओमफ्राय नोङो नोंनि मोनसे चेनेल नुयो आङो बेखौ मा मुं दोनदो ए इउटुबाव माबा आंनि इउटुब चेनेला माबा औ माइनाव अफिसियेल औ माइनाव अफिसियेल आं नाम मुंखौ मोनथियाखै नायबाय थायो गेजेर मानि गेजेर माइनाव मुङा आंनि निक नेम नालाय बयबो न'आव आंखौ माइनाव होननानै गाबज्रियो बेखायनो बे मुंजोंनो आङो दोननाय जादों आरो औ माइनाव माइनावखौनो दोनहैबाय आरो औ दे होमब्लाथ' रायलायनाया जोबथ'बाय औ दे देनां आदा बिराद मोजां मोनबाय रायज्लायनो मोननानै गोबावजों रायज्लायबाय औ रायजोफोरा नोंनि गारांखौ गोबाव सम आं जेरै खोनायाखै गोबां जोंनि फिल्म प्रडाक्सननि मानसिफोरा नोंनि गारांखौ खोनायाखै गोबाव सम दिनै खोनानो मोनसिगोन मानो खोनायाखै सोरबाफोर इउटुब नायोबाथ' औ इउटुब नायोबा खोनागोन औ इउटुब नायग्राफोराथ' खोनागोन औ इउटुब नायग्राफ्रा खोनागोन इउटुब आरो नायग्रायासो जायफोर खोनागोन आंनिखौ इउटुबाव आंनि साबसक्राइब खालामाखै खालामनानै होबानो जाबाय नायहैबानो जाबाय साबसक्राइब खालामाबाबो आंबो खावलायनोसै माइनाव मा होनो माइनाव ब्लग माइनाव अफिसियेल माइनाव अफिसियेलखौ साबसक्राइब खालामथो रायजोफोरा आंनिखौ नायनो लुगैसो आदानिखौबो खालामनानै हो औ नाय आं आंनि दासो मिथिबाय नोंनाबो चेनेल दं होननानै औ आं बे आर्टिस्टफोरनि बावहाबना थानायखौ गोसोखांहोनोनो बिदि सोंख्ल'हरबाय थायो स्रोद औ स्रोद मोजाङानो जादों आदा नोंना बे माबा थारमाने कन्टेन्टआ सोरबा सोरबा बावना थायो औ गाव मा खालामबोदों उम रायजोफोरनिदि एसेबां बिहोमा होबोदों बेखौ बावना थायो माने गावखौनो उम ओमफ्राय उनाव लोरबां सानना थायो खिन्थु जोंनि औ आर्टिस्टफोरा रावबो लोरबां नङा बुहुत खामानि मावदों मावथि गोजा औ औ आरो बहुत मावदों हारिमुवासो जोंनि हारिनि महर मोखांखौ लाखिना दोनो नालाय ओंखायनो जोङो बयबो माने बिदि माबायाव थालायबा मोजां औ कानेक्ट जगाजग जालायबाय थालायबा थाबा औ मोजां औ दा जों बिदिनो इउटुबनि गेजेरजोंबो जगाजग जालायो बिदिनोसै औ दे होमब्ला गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो गोलाव सम थांना थानायनि थाखाय अबंगसायनाव नोंनिसिमबो बोर आदा बिना हरनाय सेम टु जाबाय इउ सेम टु इउ आदा थेंक इउ होमबा दोनथ'बाय औ सार दे औ दे बाय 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 बेनो जाबाय संगिना ब्रह्म आरो बिथांनि गारांखौ नोंथांमोना खोनानो मोनबाय खोनाखांनानै माबोरै मोनखो कमेन्ट हरदो लोगोसे आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामथार आरो संगिनानिखौबो माइनाव अफिसियेल बिथांखौबो साबसक्राइब खालामना होदो लोगोसे जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर खुलुमहरनाय जाबाय जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि